Hello logofer. Good evening. First time live आरो इउटुबाव आगोलाव आं लाइभ भिडिअ खालामफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट खालायदो आसा खालामो रायजो राजा नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आरो दायो साउन्ड कमा टिभि साउन्ड कमा आधा देखिसै क्या टिभि नायगासिनो फिसालाया लोगोआव जफागासिनो आरो आगोलाव लाइभ फायफेराखै आरो बारा अयभास गैया आरो लाइभ भिडिअ रायलायनाय इथिं फिसालाया जिरायना दं आरो नै बिराद टिभि नायनो हाखायो दै दिनै शुक्रबार स्कुलनिफ्राय फैनानै टिभि नायगासिनो आरो अन्य दिनाव नायनो मोना क्लास थायो टाइकान्डु बेयाव थांनाय जायो स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम जानानैनो थांनाय जायो आरो दिनै गैया आंबो सानदों ओरैनो जगासिनो दोङो दिनै इउटुबाव फार्स्ट टाइम आरो लाइभ भिडिअ खालामना नायनो होननानै खालायबाय आरो दिनै
Hey, लाइट तो जलाई दियासै ना खोमसि जादोंमोन लाइट जलायबाय दा स्रां स्रां नुदों आरो नै फरायनोबा बिराद बायो इदि टिभि नायनो मोनबा बिराद मोजां मोनो आरो बियो नै सानसे नायनोबा सानसे नायनो हागोन आरो बे टिभिखौ फरायनायावबा 1 घन्टाबो हाया आरो साउन्ड खमायदो बिदि दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों ओंखायनो बारा खौरां बुंनायनि मोनाखै आरो मा बुंनांगौ मा थागोन माने अयबास गैया लाइभ फैनाय लोगोफोर दिनै एसेयावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट टाइम लोगो मोनबावगोन